राजखान्थियाव धोरोमखौ गलायनो नाङा बा बेखौ फुनदेरनो नाङा आंनि मोन्दांथियाव आं बेखौ बुंनो लुबैगोन नङाब्ला सानसे समाव जोंनि गेजेरावबो धोरोम दावहा फैनो हागौ ओरैनो माब्लाबा फैसिबो धोरोम दावहा फैसि जानो नागिरनायबो जोङो जोंनि गेजेरावबो नुनो मोननाय जायो ओंखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों दहायबो एसे आं बुंबाय जे धोरोम बासिलायै हादोर हिसाबै जोंनि आइखौ मोजां मोनो बेखौ जों धोरोमखौ मानिनो हाखायो बाथ्राया बेल' जायखि धोरोमखौ मानियाथों मानो मानियो सिबिनांगौ मानिनांगौ नाथायबा गावनि बर' फिसा हिसाबै गावनिखौ जोङो बावनानै थांना आं बेखौल' खावलायनो लुबैयो आरोखि खावलायनो लुबैनाया आंना बे दा ओंखायनो आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे दिनैनि बे मुगाजों खाबजानानै धोरोमनि बाथ्राखौथ' नोङो बुंनानै फोजोबनो हाखाया गुबुना धोरोमनि जि मोनसे सान्थौ बा सानस्रि बे गुबुनै आरो बेखौ फिदिंनानैबो बुंनो हागौ जोंहाबो जोंनिजों जों बुङो आरो जोङो बेखौनो मिथिबोदों आरो रोखा जाबोदों जोङो फरायनानैबो मोनबोदों आरो उन्दै समनिफ्रायनो नुबोबाय जे जोंनि धोरोमा बाथौ धोरोम बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम बेखौ जों बयबो रोखा ओंखायनो आंबो मोनसे बाथ्राखौल' एसे बुंफालांबाय थादों मोनसे बाथ्रा बेल' जे जायखि धोरोम मानियाथों मानि नाथाय गावनि आंगोथिखौ बावनानै थांनो नाङा बे गावनि आंगोथिखौ नासयनो नाङा बे आंनि खावलायनाय आरो बुहुमावनो नैबे मोनसे कम्पिटिटिभ मोनसे बादायथि सम जेराव मुगाया दिनै सोलिगासिनो दङ ओंखायनो आंनि बुंनो लुबैनायाबो बे जे दिनैनि मुगायाथ' गोरों आरो मावथि सुबुंफोरनिसो मुगासै जाय अलसिया जाय एलेहुवा आरो मावथि नङा आरो गोरों जानो हायाखै बावहाय जोङो भुगिनांबाय थानायनि मोनसे खाबु दङ आरो ओंखायनो जों जेसेबां खैदां-खैफोद दुखु जारला सहायनो हाथों मानो लेखा फरायनाय फारसेबो मोजोमनो हानांसिगोन आरो जोंनि आइ आफा गारजेनफ्रा गथ' गथायखौ फोरोंनायाव साग्रिद आरो सांग्रां जानांसिगौ आरो गोबां जेंना जेथोआथ' जिउ खुंनायाव जों लोगो मोनखायो आरो जेंना जेथो खैफोद सौसिनानै जोंनि दावगानायनि बाथ्राखौ जोङो लांबाय थानांगोन आरोखि दा बाथ्राया जाहैबाय इसोरनि सिबिनायनि जि बाथ्राफोरखौ दिनैहाय जोङो गोबां सावरायबाय मोनथिबोबाय गोबाङानो गोबां बिबुंथि होयो रावनाबो गोरोबलाया जायखि धोरोमखौ मानिया नाथाय इसोरा सासेयानो बे सासे इसोरखौनो जों सिबियो गुबुन मुं होनानै सिबियो बे बाथ्राफोरखौ जों बयबोआनो मिथिलायखायो बाथ्राया बेल' जों इसोरनि नामाव इसोर सिबिनानै आरो दिनैनि समावहाय धोरोमखौ इसोर सिबिनायनि नामजों लोगोसे मा खालामनो नागिरो माखासे सुबिदा बायदि खाबुफोरान राजखान्थिगिरिफोर थाबाय बिसोरो बेखौ बाहायनानै राजखान्थि मुलाम्फा हासिल खालामनायनि जि खामानि मावो बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो सावरायबोदों बा मिथिबोदों आरोखि नाथायबा बे जानो नाङा जेब्ला धोरोमनि जि मोनसे गोथार थांखि सानस्रि धोरोमहा गुवार मोनसे गावहानो माबा दङ नोजोर दङ बा बेवहाय सानस्रि दङ बेखौ जोङो जेब्ला राजखान्थियाव बाहायहैबाय बे गिलु बालु मोनसे फोजोबस्रांनायनिबो राहाबो जानो हागौ आरोखि लामाबो जानो हागौ